गिबि गिबियावनो आङो गासै खौरांगिरिफोरखौ बे जायगासिम खौरां लाफैनायनि थाखाय आङो हामबाय होनदों। जोंनि दिनैनि बे प्रग्रामानो जाहैबाय जोङो थांनाय 14 जानुवारि खालि जोङो लटारि जोङो होदोंमोन, खुंफुंदोंमोन जेनेबा बेनिनो जोङो दिनै प्राइज डिस्ट्रिबिउसन दंमोन। लोगोसेनो जोंनि आखायाव जा एसे रां थालांदोंमोन जों बेखौ रायजो राजाफोरनि थाखाय जोङो गोजां बोथोरखौ जोङो सिन्था खालामनानै जोङो बिसोरनो जोङो ब्लेंकेटनि मोनसे हाबाफारि लादो। माने जोङो जाय सुबुंफोरा ब्लेंकेट एफर्ड खालामनो हायाखै, बिसोर एसे खस्थ' जाना दङ, बेबायदि मानसिखौ जोङो खबर लादों। खबर लानानै जोङो दिनै लेंहरनाय जादों दाब दाब जायगानिफ्राय, खाथि खाला गामिफोरनिफ्राय, बर'आनो जा एसामिसानो जा गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरबो फैदों आरो बिसोरनो जोङो दिनै कम्बल हरनाय जादों आरो जोंनि जे माउन्टेन मुभार्सनि फेमिलिनिफ्राय। बेसेबां जन सुबुंफोरनो होनाय जादों? दिनै 200+ हरनाय जाबाय आरो जोङो दिनैल' नङा, जोङो गाबोनफोरबो जोङो जाय सुबुंफोरानो जे फैनो हायाखै, जेनेबा बिसोरनि देहाफोरा मोजां नङा, बिसिम फैनो हायाखै, बिसोर बिसिनायाव दङ, बेबायदि मानसिनो जोङो न'आव थांनो हागोन। आरो जोङो मोनसे प्रग्राम दंबावो, जोंना बे प्रग्रामाव जोङो जोंनि उन्दै उन्दै बिदा जोंनि फंबाय बिनानावमोननो जोङो बिसोरनि लेखा फरायनायाव जा नांगौ जादों, जा कपि बिजाब नांगौ जादों, बेबायदिखौ जों खबर लानानै जोङो हैनायनि हाबाफारि लादों आरो जोंनि जे रां थालांनाय फैसाजों। जिहेतु माउन्टेन मुभार्सआ जोंनि बुंनो थाङोबा बेयो जोंनि फ्रेन्ड्स बा ब्रादारसुड बेयो। जों कलेजाव जा लोगोजों लोगो मोनलायनानै जोङो बेखौ जोङो मोनसे हेल्प बा मोनसे चेरिटिनि थाखाय जोङो बेखौ खालामनाय जादों आरो जायनिखि जोंनि गेजेरावनो सोरहाबा फेमिलियाव माबा मोनसे बिपद जायोबा बेखौबो जोङो जोंनि बे फेमिलिनिफ्राय जों खबर लायो बा जोङो हेल्प होयो। राङारि जेरै हेल्प होनो हायाबाबो जोङो माने फिजिकेलि हेल्प होयो आरो जेनेबा जोङो बिसोरनि जा खमायसायाव जोङो जा हेल्प होनाय बेखौ जोङो फुलफिल खालामो आरो जोङो। जिहेतु दाथ' जोङो बे प्रग्रामखौ जोङो मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै खालामदोंमोन। जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि बे ओनसोलावनो जोङो बेबायदि होनो मोननानै जोङो गासै माउन्टेन मुभार्सनि फेमिलिफोरा जोङो बिराद मोजां गोजोननाय मोन्दों आरो जोङो दिनैल' नङा, जोङो बोसोरथाम जाबोबाय बेबायदिनो। जोङो आगोल जोङो गुवाहाटियाव जोङो बे प्रग्रामखौ लायोमोन, जितु फुटपाथआव जा गोलैसोनानै थानाय बिसोरनो जोङो बेबायदि रानहैयोमोन आरो एबार जोङो मोनसे सिन्था खालामनानै जोंनि जायगायावनो जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ जोङो माने साबसिन खालामनो नाजागोन आरो जोङो। नोंसोर सोंनायखौनोसो होफिनदों। दा जोंनाव माउन्टेन मुभार्सनि मेम्बार हिसाबै जोंना 300+ एक्टिभ मेम्बार्स दङ आरो जोंहा दंबावो दाब दाब जायगानिफ्राय जोंनि लोगोफोर दङ। जों कलेजाव जेराव लोगो मोनलायनाय बा गामियाव लोगो मोनलायनाय, बेबायदिनो जोङो बिराद एक्टिभै दङ आरो जेनेबा बोसोराव आरो जोङो गेट टुगेदार जायो। जोङो जितु लावखार ओंखाम जानाय बेखौ लोब्बा लाखिनानै गासैबो बेयाव जोङो जमा लोगो मोनलायो आरो। इयुन समाव हाबाफारिया बेनोसै, जोङो बेबायदिनो माबा मोनसे चेरिटि बेबायदिनो प्रग्राम लालांबाय थागोन जोङो फैबाय थानाय समाव। रायजो राजाफोरनि थाखाय जोङो मोजां खामानि मावलांनो नाजासिगोन, बेखिनियानो। सोर माने कमिटिया होदों बे कम्बलखौ? बे कम्बलखौ जोंनिनो फिसाफोर खेला होनाय मा नाम? माउन्टेन्स कमिटिया होदों आरो ना? कमिटिया होदों। जितु बे गोजां बोथोराव बेखौ मोननानै माबायदि मोन्दों, कम्बलखौ मोननानै? बे गोजां बोथोराव दि बे कम्बलखौ बोराय बुरैनो दि होदों, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेफोरबायदिनो जाहाथे फिसाफ्रा बेबायदि आरो उनफोराव खेलाफोर होबा आरो बिदिनो बोराय बुरैनो गोजां बोथोरनि थाखाय रेहाय बा सहाय होदों, जाहाथे बिदिनो होलांबाय थानो हाथों। बोसोर गोदाननि फिसाफोरखौ जौगालांबाय थाथों होननानै आं बोर सारस्रिनाय। बे जायगानि मुङा हाजिरा ना फालुगदङा? बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हाजिरा गामिनि फालुगदङा जायगा। बेसेबांसो मानसिफोरनो होनाया बहुदानो होजादों। 200 जननि सम बारदों खोमा, इसिबांसो होजादों। जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय फिसाफोरनि सायाव, जाहाथे बेफोरबायदिनो होलांबाय थानो हाथों आरो जिउ गोलाव जाथों, फिसाफोरनि सायाव जेरै मोजां मावलांबाय थानो हाथों। आं बेखिनिखौनो बुंनानै थानाय जाबाय।